मामि फैनायनि मालाय बिबै बिबौ बिब' मोनहा बिलन खालायदों ना मामि ना बेथ' होदों मामिया हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय स' आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ आङो बे भिडिअखौ दाख्लै रुबबार खालिनो लादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो रुबबारनि मोनायाव हस्पिटालाव थांनो गोनां जानायखाय आङो बे भिडिअखौ आपल'ड होनो मोनाखैमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअखौ लाबाय हिसाबैबाबो आङो गोबावनिबाबो दिनै आपल'ड होनो सानबाय आरोना लोगोफोर मेम'रि हिसाबै थाथोंसै सानबाय आङो ओमफ्राय जोंहा दा बेबिबो लायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आं न'आवबो सफैबाय मोजाङैनो मोजां बेजों लोगोसे नोंथांमोननो मोनसे शेयार खालामबावनो सानदों आङो लोगोफोर जोंनि हाबाया दिनै डिसेम्बरनि 8 थारिख बोसोरसे फुरा जाबाय आरोना लोगोफोर जोङो बोसोरसे फुरा जाखाबाय बेजों लोगोसे बेबिबो लाबोबाय आरोना लोगोफोर बेबिखौबो लाबोबाय जोंनि हाबायाबो डिसेम्बरनि 8 थारिख मोननाय लोगो लोगो बोसोरसे फुरा जाबाय आरोना लोगोफोर स' लोगोफोर दा नोंथांमोना सोरहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो आंजों लोगोसे नायफालांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला आङो माखासे हस्पिटालाव थानाय बेजों लोगोसे हस्पिटालाव थाङैनि सिगां आं मा खालायदोंमोन बे भिडिअखौ ज' खालायनानै नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय आया दा फिथाइ माथो गोमोनथार नायलाय थ' मानसियानो नालेंखर बिदैसो मोनामलायदों बिदि मोनथारदों थालिरा बिदि मोनथारबायमोन अबे जानि हाखरनि बे ओमफ्राय बि जाबाय इसानि जालानि दानना दोनखानायमोन दानना दोनखानाय इबो दाउआ जाख्लाजोबनासो दोननायो खायसेखो इखो आं दानखानासो लाना फैदो दाउ जाख्लानायखौ गारबोजोब्बाय बेलाय माथो नालेंखरखौ बिदै लोंनो दे होमबा बिदै लोंनो दे ना एफा फिसा मोनथिला इ राजोबनाय गोजाथ' इनियानोथ' दाख्लै मोनजोबनाया माबेनिया इ हाखरफानिया फख्रिनि थिखांनाय नोंखो माला लाबोदो नै जोंहा थाइसे जानोसैलै थाइसे बोखाला देनाय इखो थिखांनानै खेबसे लागोन सिखोबाय आङो गाव लाबोनायखाय एखे दुगाथार नालेंखरा थाइनैल'सैमोन बिदै दाननानै लोंनो दे जादो एबाराव दासो स्रां मोनदों ओरैसो थालिरानो माबानायखौसो हरबाय आंनो माथो गेसाव गोनांलाय मोननैखौबो दानखाखानोसै मोजां दान आरो जाया थाइनै गोजोन होमबाबो लारु बानायनो बानायगोन दां नोङो लारु आइ बानायोना आइ बानायनायखौ मानो नांगौ नोंनो आइ बानायनायखौ मोनजाखायो नालाय बेखौनो बानायनाय खोनाबाय थानोसै जाबाय आखाइ जागोन नोङो फिसाखौनो जादो फिसाखौनो लेब गिदिरखौ लेबनाङा बिदैयालाय गोनां आं जि साफा साफा खाना लाबोदो थालिरखौ गाव खानायखौनो साइज नुदों होनबाय थाथारगोन बियो थालिरखौ सिटाइल नुवाखै होनबा नुवाखै आं बिबार खाना लाबोदो मा बिनि जि हाराव खिथाबाय थादों बेखौनो बेखौ गाबोन जागोन दे बे थाइसेखौ गाबोन जागोन बिदैखौ लोंबावगोन दे बिदैखौ लोंबावगोन आंहा एवनाय मोनजाबाय आइ एवनानै होनायालाय फिसा फिसा हानानै एवनाबो जायो सिगां आं एवनायखौ मोनजाफेराखैमोन ओमफ्राय नोंसिनाव मोनजाबाय आइ एवना होदोंमोन ना औ दालाय एखमबा फिसा फिसा बेयाव दोनना दे मा जाबाय नों सिनायगोन नामा नों रावबो सिनायनाय नङा बेखौ आइसो फिथिनलायलायदों हावा थायो नालाय नालेंखरखौ माबायदि जिरदों
expert nalar. Expert. Oh. Apa aja udah. Dari gelo-gelo ha. Dari gelo-gelo. Kan bukan ada nggak? Coba. Bukan. Dukung hana. Sushi lo hana anda. Pintar nggak ada kusutnya. Ada. Anda salah. Ada pula. Cuma kangkai. Anda pun salah. Ada pula deh. Anda pun salah kayak nengmul jangan ya. Hah? Mana? Sukna budak. जाथारसै बियो जादो दे नों जानायखौ नायनानै थानोसै आङो ओंखाम जानाय लाजिलायबावो नामा आया सैमा फिसा हाबफैबावबाय नै सिङाव बे थुख्लुख्लुनो हाबफैबावबाय नोङो ओइ हामा ओइ आं जि सोलायनो नागिरदों थ' मामिया बोरो ना मामिया हा ओइ टमि ओंखार जिलायनो आया आंनि आथिंखौ मोनामफुलाबायबाय बिमाया बोरो ना बिमाया बोरो हामा खेलाया आं नोंसोरजों खेलायथ'आ जि सोलायनो नागिरदों जा रानब्रै जोबलायलायबाय आंना Sambil. Isi sahaja. Oh itu. Silakan kali. Ini udah nggak? Ini kian nih. Kau senang apa dengan sih? Kalau dari sini. Ini pintu. goजौआवहाय sampai bisa nambah sekali lebih baik Rana kan kemana Rana? Hah? Menilung kemana? Menilung. Dari माबायावसो होफिननांसिगोन अराव इसेथार माहाय दोनबावनांगौ बेखौ ओमफ्राय ओइ बाहेरायाव दोननानै खोबनानै दोननोसै ओमफ्राय आइ अर जरायगोन नो ओइयाव सिया दंमोनलै जोंहा खनसेनो गलांनो हाना Agia naik boy. Agia naik. Pintu naik video Agia. Oh. Bile. Boy. Bile Agia nih. Bile. Be. Boy. Udah. Nah, dia kemana lagi? Babi.
hả Mimi ish nó sẽ cái gì vậy la hả abu à tên lu kia con bà 예, 타그. 왜? lệ nữa rồi như vậy Mandang? ơi cái khuôn này Mas nào là nông bia xe nào có? thế này nhà khá mà Khi nào cậu không ăn bia? rồi đây bọn này mua cái mà làm cái bộ sẽ đặt Jaundice mana lah itu nih jaundice gila mana? Biani jadi kita. Biani yang lain deh. rất buồn năng phải được đâu Nah, biar tu nih mabah mana mulai. Kayak kan kada deh size nih. nơi nó tốt cái từ là Binji kecil biar. sao thế nào này đào cái đấy Kau vậy? Baba ke? ơi anh đi xuống nhà mua thằng cứ bia là nè tắc khỏe máy thằng phần yêu này cái này cái bia đấy này được yêu cái gì vậy Bilang aku furung abe. Kan nih kada ya begitu sapan. đi bộ đấy là dùng sang sử dụng cái tay mình sẽ xin anh nhận bên mi mà xin anh đi bộ phận itu sih kanan dan sang yêu này này bộ này yêu vào nó xin xin cái nào Takli ni sih resu, tuh lah so, naik tuh so istri itu hene. baik dia masih boleh misalnya udah apa jumlah saja mantap semua masih deh Lah. Ai đi. Ai muốn mà hôm nay. ít cái bông thì nào mà Sao vậy vậy? bà thu đi ta mà bên mai em suốt đi phải thì là lấy nhà chị ăn lấy đây thì mèo tính là biết nó tính nào rồi Mà bà số năng nhập plus. Mana yang tu dah?
Dudde mami deh. Siखारसै बोरै आथिङा मामि फैनायनि मालाय बिबै बिबौ बिब' मोनहा बिलन खालायदों ना मामि ना दुदु होनदों मामियानो मामिया